खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गावनिनो 3 दाननि उन्दै हिन्जावसा खुदियाखौ इनायै बुथारदों सासे जुनार आखुनि जौ फाग्ला बिफाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मरियनीनि सेलेंहाट दालिम साहा बागाननि टेक्ला लाइनआव जादों बे खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे अमर बराइक मुंनि सासे दुथां बिफाया गावनि बिसिजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनानै बिमाया लाबाय थानाय 3 दाननि उन्दै खुदियाखौ सेख'ना लांनानै न' सेरनिनो दैखराव गारहरनानै बुथारदों। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरि अमर बराइकआ गावनो थानायाव थांनानै पुलिसखौ लेंना लाबोनानै गावखौ पुलिसनो गथायदों। बेनि उनाव पुलिसआ अमर बराइकखौ थानायाव लानानै थाङो। दायनिगिरि फिसाय अमर बराइकखौ गावनि 3 दाननि उन्दै खुदियाखौ खास्रि-बिस्रि बुथारनायनि थाखाय फिसायखौ फासि होनो थाखाय दाबि खालामदों दुखुथिया बिमाया। दरंनि दिपिलायाव जानाय आदाराव बिस मोनजाफानानै गासै सा 30 सुबुङा गोब्राब बेरामाव गोग्लैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दरंनि दिपिलानि कामारगावआव रायजोनि थानसालियाव एबा नाम हमनायाव फुजानि मुङै बावनाय बुट जानानै गेदेरनिफ्राय लानानै उन्दै गथ'सिमहालागै सोरबाबा गोबानाय, सोरबाबा उदै सानाय, सोरबाबा खर' सानाय बायदि बेरामजों गाग्लोबजानानै देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। बेरामजों गाग्लोबजानाय सुबुंफोरखौ पात्रिघाटनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लामदिंआव 150 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों पुलिस बिफाना। मिथिनो मोननाय बादिब्ला लामदिंनि 27 नं माहारियारि राजा लामायाव पुलिस बिफाना मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सानै सुबुंनिफ्राय बेफोर गोबां ड्राग्सफोरजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि सानै सिलचरनि शाहिद आहमेद आरो गुबुन सासेखौ शाहानुर इस्लाम मुंनि सानै सुबुंखौ खानो हायो। बेजों लोगोसेनो ड्राग्स लाबोनाय गंनै AA01 FK 6406 आरो AS11 AB 4974 नम्बरनि गंनै गारिखौबो हमनो हायो। हमनो मोननाय ड्राग्सफोरखौ गं 50था कन्टेनाराव सोनानै लाबोदोंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। दायो सानै ड्राग्स फालांगिरिखौ थानायाव लांनानै सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायजेनो होननानैबो खौरां मोननाय जादों। मैया फुंनि 5 रिंगासोआव सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सिमेन्ट दैमानि दालां सिङाव 45 बोसोर बैसोनि सासे बर' सुबुंनि गोथै सहखौ गोजावनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। फोरमायथिनाय बादिब्ला सिमेन्ट दैमायाव दालां लुनायनि बिबानाव थानाय सुबुंफोरा मैया फुंनि समाव दालांनि गाहायाव नांथानानै थाफैनाय गोथै सहखौ नुसनदोंमोन। बे खौरांखौ मिथिनो हानाय लोगो लोगो सिमेन्ट सापरिनि पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सहैयो आरो नांथानानै थानाय गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ सिलापथार हालामनि भगवान बरखुरा गामिनि 4 गथ'नि बिफा हायथा बसुमतारी होननानै सिनायथिनो हायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला हायथा बसुमतारीया अरुणाचल प्रदेशनि सोनाब सियां जिल्लानि डालिगांनि सासे सुबुंनि नखराव खामानि मावनो बा दाहोना थाहैनो थाखाय थांदोंमोन। नाथाय हायथा बसुमतारीया खामानि मावनो थाहैनाय नखरनि बिगोमाया हायथा बसुमतारीखौ गोमानानै दङ होननानै खिन्थाहरदोंमोन। बे खौरांखौ मोननानै नखरनि सुबुंफोरा हायथा बसुमतारीखौ सुलाद लाबाय थानायनि गेजेरावनो मैया हरखाबै सिमेन्ट दैमानि दालांआव गोजावनानै थानाय थासारिया ओनसोलनि सुबुंफोरखौ बयखौबो सोमोनांहोदों। नाथाय बिथांनि थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। हाग्रामानि दैदेननाय BPF दोलोनि फिन आरोबाव गेदेर खहा। BTC बिसायख'थिया सफैनायनि सिगां फिन आरोबाव परबतजरा जिल्ला कमिटिनि BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि दिलीप गयारी बिथाङा BPF दोलोखौ एंगारबाय। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो BPF दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला दिलीप गयारीआ जिल्ला आफादगिरिनो गांसे लाइजामनि गेजेरजों लेङाइ आफादगिरि आरो दोलोनि प्राइमारि मेम्बारशिपखौ नागारदों। थांनाय 8 बोसोराव दिलीप गयारीआ BPF दोलोआव थानानै खामानि मावनायनि उनाव हरखाब दोलो नागारनाय जाथाया राजखान्थिनि बिथिङाव बयखौबो सोमोनांहोदों। मरिगाव पुलिस बिफाना मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों सा 5 साइबार दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। हमजानाय साइबार दायनिगिरिफोरखौ आनास आली, आबु आयुब आनसारी, आसलाम आहमेद, नुरुद्दिन आरो गुबुन सासेखौ आफतारुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। गुवाहाटीनि चन्द्रपुराव दैबानाजों सानै सुबुङा बुखारलांजादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला चन्द्रपुरनि जानपामाव हरखाबै लोमसावफैनाय दैबानाखौ नायनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। मानोना दैबानाजों बुखारलांजानाय अनुपम सयकियाया आबाद मावग्रा सुबुंमोन आरो बेखायनो गावनि आबाद लोमसावनायखौ नायनो फैनाय समावनो गोबारै बोहैबोनाय दैबानाया हाखौ खुरख'लांनायनि जाहोनाव अनुपम सयकियायाबो दैजों लोगोसे गोजावलांफायो।
अनुपमजों लोगोसे गुबुन सासे लोगोआबो दैजों बुखारलांजायो, नाथाय गुबुन सासे लोगोखौ खुनुरोखोमै रैखा खालामनो हायो गामिनि सुबुंफोरा। नाथाय दासिमबो अनुपम सयकियाखौ नागिरनानै मोनाखै होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव दायो एसडिआरएफनि हानजाया दैबानाजों बुखारलांजानाय अनुपम सयकियाखौ नागिरनाय हाबाखौ जागायजेनबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। बिजनी पानबारि लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सोमजिदों। गंसे बाइक आरो गंसे ई-रिक्सानि गेजेराव जानाय लामा जाब्रबथायाव 3 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। गोबां गोख्रैथिजों फैबाय थानाय AS26F3301 नम्बरनि गंसे बाइकआ कन्ट्रल गोमानानै गंसे ई-रिक्साजों सौग्रावलायदों, जायनि जाहोनाव बाइक सालायगिरि दीपांकर रे आरो गुबुन सासे पंकु दासआ गोब्राब जोखोम जायो। सानैखौबो गोब्राब थासारियाव बिजनी महकुमा सुबुं देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। लोगोसे जाब्रबथायाव जोखोम जाबावनाय ई-रिक्सा सालायगिरि बाबुसेनखौ फाहामथायनि थाखाय बिजनी महकुमानि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जाथाय जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायजेनो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।